आरो जेब्लानिसो आवरायनो गोसो जादोंमोन नाथाय बिब'फोरजों रायजाफिननो थिनानै दोनथ'बाय गुबुन लोगोसे आवरायनांसै खन्थाइनि मुं दङ नामा गोनांथि दावहानि नोंनो बुंनाय नांगौ नामा दावहाथिलि आंगोनि सिथ्ला गंसेयाव मोनाबिलिनि सानजा जायख्लंनि गाब दङ नामा गोनांथि सानजौफु समाव हर गेजेरनि सावगारि बिदिन्थानि गांखंआव सम आरो बोथोर बोहैथि जुगामि सानस्रिनि रेशम गांसे आखायाव लाना बिरलाङो समायना मुसुखा जोंहालाय मानोथो जानांगौ आलाय बिलाय नोंनि हास्थायनाय बिलाइ खिलियो गोरलै बिथराय बेखौ मानो खेबस'नो आफो दंबोला उदांस्रि दावहाथिलि गोदानै मानोथो नांबावगौ सोदोमस्रिनि सोरां लामा रान्थि होग्रा नङाब्ला मिजिंआरि दोरोदथाय गैयाब्ला नांगौ नामा दावहाथिलि दङ नामा गोनांथि दावहानि गोजोन्थों।